लांसे हो गया ना जों दायो नै बिशाल मार्केट फैदों बिशालाव एसे माल नायनोसै फैदों आइथिं केमेरा मडेल ना कैमरा लो देखा पैसे अलग अलग What's up, eh? One in it. Oh, one. Don't know. Buy one get one free. Buy one get one free. Yes, I see. Yes, I see. Not really. Vishal. समायना समायगोन ना बे बेक साइडआव फैलाय नों बिदिखौसो गानखायो माथो बेखौ जाद्राय खामनि र' थ' गाइस जों नै दायो गस्ला नागिरो जों गस्लाखौ मोनासै आरोना एक्सेल नागिरदों जों एक्सेल होद आं बैखौ लायोसैलै एमसो ले इयाव नाय एम गोजा बेखौनो सोर गानगोन दालाय एम साइज गोजालै एम गोजा नायब्रा एम साइज होमबाबो हामगोनदां आंनो हामा सुलाय एमबाबो गिदिर नुदों माथो आंनो हामा सुब्रा बे गिदिर जाबालाय मा जानो फिसासो गस्लाया मोजां मोनलै बियो ओमफ्राय रोजा आरोना बांद्राय एसेबां माने रोजा नङा बे बुस्थुआ मोनला नामा गदानि गस्लाखौलाय सेन्देलनि बागानाव फैलायबाय दायो जुथा सेन्देल मा स्टाइल बायगोन क्रक्स प्राइस होआखै माथो ओइ नोंथ' हाबा जासिगोन दा बयामा लाखादो नोंसो आं जायालै ओइ नै संग्रा खावग्रा गदा बायना लाखादो माबे बिथिंलै जाग्रा आं बिथिंब्रा नै फुलबो दङ बिराद बरिया 199 लादो मोनसे नालै गोसोथोनाय गैयालै ओंखायनो नाङा आंनो कम्ब' जाग्रा लोंग्रा मेगि cost how much माबाल'सो 85 58 होमबालाय नैबेखौनो लादो नोङो नैबेखौ बिदिनो मोजां गरमजों बरिया दै गरमजों 35 58 बे औ टप लांसै हो गया ना
लानो नायनांगौ 109निखौ लाबा मोजांसिन जागोन मोनोमोन नैबे गिदिरा ना नैबेसो बरा जागोन बेसो बोरै जायो बेखौलाय माबायाव गाइखेरावब्रा गाइखेर बुयो नामा गिदिर जायो बे गाइखेराव गुदुं खालामनानै माबानायालाय जेबो लाला ससे दा पारफिउम बायना होलाय ओरैजाय नैबे पारफिउम सेक्सन डु नट स्प्रे होखादों मिथिबाय बाय वन गेट वन फ्रि नामा मिथिया बाय वन गेट वन फ्रि 210 मा बियो मोजां नङा होमबालाय 199 बा 225 मानो मोजां नङा बिलाय लाइफ नै पारफिउम बायनो नागिरदों पारफिउम दामल' नायो नामा बेकाराव 250 नैलै बयसना नैबेसो बयसनि नैलै फगि दं बयसना नैबेसो दामानो बांद्राय 275 अकात नायो बे ला बेखौनो ला बेसेबां बे 275 Video ini what video. Hakलायाव नायग्रा बेयाव मोनाबो बे कारावसो हो गया ना ब्लॉक बबेहाय बैयाव बे खनायाव जोंनानि भिडिअ गाइस जोङो दायो थांसै बिशाल मार्केटआव हाबखांबाय आरोना जेबो लायासै मेगि आनथा लाबाय ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै टाटा बाय बाय गुड नाइट